Hello everyone, welcome back to my channel. Agni channel बयखौबो बरायनाय थाबाय. So दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय. मा भिडिअ? थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ. So बिदिबा थुबाय थादो आंजों लोगोसे. नै आहा स्कुटिया लाखाबाय. थाव गैयि स्कुटि. आंजों लोगोसे आंनि BF दं, BF सना, बयफ्रेन्ड सना दङ. दा दिन्थिगासिनो दङ आङो आंनि बयफ्रेन्डआ सोर नायनो एक्साइटेड जाखादो. स' बिदिबा थबाय थादो आंजों लोगोसे. लोगोफोर, आंहा बयफ्रेन्डआ सफैबाय. नायनो ना? र' गारि फैदो, गारिया थांग्राथोसै. Ding ding ding. Hai. Ang boyfriend na binar na. San Siapa no kada pre? जोंनि लागोनि लामा होनबावदो. जोंनि लागोनि malah bibar kezatarnaयलाय स्राय थां. ओइ गाव जनायानो दा. Laman bibar ka mato malay. Bibar ke. Bilai gesek besang gobaw थायो गलाप फुलालाय? Didang dadang na ya? Iफोरो? थांबासो थांबाय थांनांगेरा न'? सिङाव थानाया जि आराम नुगासिनो आरो दा ओमफ्राय गोसोमसो नुदो. गुफुर नुवाखै. माबे? Patka जाबाय dia no iya? Ma patka फिसायानो? Bele माथो फुलमोन आरोलाय? Iya? Iya, kok ful. Tenten tuntung baru, बेयावनो बाखांबाय. Tenten tuntung जाबाय. हनै फानलुबो बिलातिबो रज'गासिनो. जि आराम जाखादों नालाय जाफ्रुफ्रु ओंखारबोदों. नै माला मैथ्रु बिबारा बारसोदों. बिस्राना खामानि गैयाथ' आरो गावाथ' दायखायानो बियो. ब्लग बानायनो बायदोंथ' आरो आङो. होनबायानो रे नै खथ' मोजां मोनलाय फुला. इखौबो जि मोजां नुलायबावदोसो नालाय इखो कालारखो. नै गलाप फुलानो गोजा. इयो गोजाबा बेसेबां गोजा नङा ने? इखो गोजासिन नुयो आरो. बैयो अरेन्ज. केमेरायाव मालाय बेस्रावनाय नुलायसिनबावदोसो. जि आराम खिथिखायो आरो दा. रानब्रबबाय. फिथाइ? मिथियाथ'. थागोनदां? थानायसो माबायदां. माबालाहानि बिबार बागान आरोखि होनदो. माबानि प्रेक्टिकेलनि रायलायनांगौ. बिदि आरोखि ना मा होनोमोनलाय?
गुड मालाय इन्टारेस्ट खोनाथारो गुदि गुला जालायनाय आबोलाना मालाय बाथौआ हा ओइदि माबायावहाय बिदि फोनबाला बोरायनाय नुवा आरोना ओइ जोंदो नुहुरा गुमै थानाय मालाय इन्टारेस्ट जागौमोन डाइलग होनानै हो लायनायखौथ' नङा जेनेबा इन्टारेस्ट जागौमोन आरो मिथिजोबबाय नायथिजोबनो गुमैखौ होनदो रे गुमै थानायबा इन्टारेस्ट जागौमोन मालाय होनदो आरो आइदो साहा लोंना लानोसै आरोखि होनदो बिदिखौसो लोंखायोबा जोङो उदानिखौसो मोजां नुथारो mana ada kom lawat ni ne minum horna gidan mau guna ma नै लाबाय मैथ्रु बिबारबो मोनबाय फुलाबो नै बि बास्केटआवबो बस्ताबो टिं टिं दे मोनाबाय नै बारा मोनानाय नुलायबावखिसै नालाय भिडिअआव मोनाथारबाय नै मोजां नै स्रां नुलायबावदोसो जों दा न'आव थांगासिनो आरोना बिबार लाखांनानै मोनालाय लांबाय गुसु थाबायनो आराम जादो आं बेबायदियाव थाबायनोसो मोजां इला इस्राखौ होनदोंमोन आरो दै मोजां नायदोनानै मुला मैद्रु संबायलै सोरहाबा मालाय मोनबायानोदां मोनानायजों जानायजों उन्दुनायजों आयदै नंगौदां जेम्स फैदोदां जाहाबो एवगोन होनदोंमोनलै ओमफ्राय न' फारसे सफैबाय आङो दायो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोआबो थांबाय बिबारखौ एसे लानानै आरो आंबो एसे लाबोबाय थाङोना थाङासै बिब'खौ आंनि फारसे थेंक इउ सो माच आब' हरनायनि थाखाय भिडिअआ बेखिनियानोसै थेंक इउ बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन